लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आरो आंनि गोदान चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो खुलुमनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। आंनि दिनैनि बे फार्स्ट भिडिअखौ आं साननानै मोनाखै जे आं माबायदि स्टार्ट खालामनो, माबायदि जागायजेननो। मानो होनोब्ला आंहा जेबो आइडिया गैया। केमेरायाव नायनानै बारा खोथा बुंनायनिबो आंहा एक्सपिरियेन्स गैया। मानो होनोब्ला गोबां दिननि सिगां आं केमेरानि सिगाङाव फैयोमोन, बाट गेजेराव आं बुहुत गेप थाबाय। बिनि थाखायनो आंहा दा एसे साहसा खम। थेवब्लाबो आं नाजानोसै नोंथांमोननो दिन्थिलांनो आंनि जिउनि जाहाथे सोलिबाय थागोन आंनि जिउ, आं बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानगोन। जोङो दायो न'आव गैया, गुबुन बेलेग जायगायाव दङ। आंनि दिनैनि फार्स्ट भिडिअखौ बिदिनो आं दिनै जागायनो सानदों। जोङो दायो सिलिगुरि दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि खाफ्रेल बाजार होननाय जायगायाव थायो। बेयावनो जों बे माने मालिक लाहानि साथ बेयावनो जों सम सम माने गरम बोथोर नालाय, दाथ' गरमा सिलिगुरिनि गरमाथ' ओरैबायदि गरम बुंनो हाया। बेनिखायनो जों मोनाबिलि समाव दसे दसे बारबो जाफैयो। आं दिनै आंनि फार्स्ट भिडिअ आं बेखौनो दिन्थिनो सानबाय। जों बबे जायगायाव थायो आरो माबोरै थायो। जों रेन्टआव थायो। मानो होनोब्ला हासबेन्डआ डिफेन्सआव मावो, स' बिथांमोननि माने फेमिलि क्वार्टार मोना, बिनिखायनो जों रेन्टआव थानांगौ जायो। स' जों रेन्टआव दङ। आंनि फार्स्ट भिडिअ आं बेखौनो दिन्थिनो सानबाय नोंथांमोननो। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै। आरो नोंथांमोननि सापर्ट गैयाब्ला जों जेबो नङा। मानो होनोब्ला जों नोंथांमोननि सापर्टजोंनो दावगालांनो हायो। स' आसा खालामो नोंथांमोन आंखौ फुल सापर्ट खालामगोन, आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो खाथियावनो थानाय बेल आइकनखौ दाबायनानै होगोन, जाहाथे आं भिडिअ होनाय लोगो लोगो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुयो आरो लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामगोन। आं बेखौनो मिजिंथियो। स' दिनैनि भिडिअखौ जागायलांनोसै। थौदो बिदिब्ला नायलांनोसै जोङो। आं दिन्थिनो नाजानोसै नोंथांमोननो जों थानाय जायगाया माबायदि। जोबोद समायना सिलिगुरि। नायलांदो नोंथांमोना। थौदो बिदिब्ला। बै रोमै रोमै नुहुरदोंना? बै रोमै रोमै नुहुरनाया आर्मि केम्प। जोबोद गिदिर आर्मि केम्प दङ बेयाव। आरो सोमखोर सोमखोर सेर सेराव साहा बागान दङ। मानो होनोब्ला बेयाव आदिबासिबो बुहुद दङ। आदिबासिबो कास्टनि मानसिफोर बुहुद दङ आरो साहा बागानबो बुहुद दङ। स' वेदारफोरा माने सेम आसामनि बायदिनो। आरो बागान दङ, गय दंफां दङ। स' सेम आरो एकदम माने जेबो बेलेग गैया। जास्ट वेदारा एसे माने बेयाव गरमा बांद्राय। गय दंफां दङ, जोंनि आसाम बायदिनो सेम। बिफां लाइफांफोराबो गासिबो सेम। जोबोद समायना जायगायाबो। नोंथांमोनाबो नायनो मालाबा फैनो हागोन सिलिगुरि। आरो बै मेन रड, बे मेन रड बिथिं आरो दार्जिलिंबो थांजायो बे लामाथिंजाय। आरो बे सेरावनो मस्जिद दङ, मुस्लिम कमिउनिटिनि मस्जिद। जोबोद समायना। बेनो मेन रडआ। बारा गोजान नङा, जों थानायनि जास्ट 50 मिटारसो गोजान जागोन, खाथियावनो। जों थानाय रुमखौ एसे दिन्थिनो नाजानोसै। नायलांदो नोंथांमोना। बे जोंनि हाबनाय लामा। बेयाव फिसा मानसि जिरायनो थाखाय जायगा दङ एसे। अभार गरम नांबा जिरायनो। बिथिं गुबुन न'खरनि थायो, आन्टिमोन थायो आरो नै बिथिं जों थायो। ओमफ्राय बाहेरनि लुकआ बिदिनो। नैबेखौ आं गायदों दे रायजोफोर। बिदि नुयो आरो बाहेराव लुकआ। बेनो जाबाय जोंनि रुम। जेबो गैया, खालि साननैसोल' थागोन नालाय, बेनिखायनो जेबो लायाखै। मानो होनोब्ला बेयाव बुस्थु लाबा जों आरो लांनो खस्थ' जागोन ना न'आव। बिनि थाखायनो जों जेबो लायाखै।
बेफोरखौ आं ओरैनो टाइम पास माने ओरैनो थानाय समाव बेफोरखौ बानायो पेपारनि चार्ट पेपारजों बानायो फ्लावार बेयो जाबाय रज नै बेखौ मा होनोथाय आंबो मिथिया दै अब्लाबो आं बानायबाय माबायदि नुदों नोंथांमोन रायजोफ्रा कमेन्ट सेक्शनाव खिन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय नैबे किचेन थेलेबलेब आरो बिथिं लेट्रिन बाथरुम दङ आरो नैबेथिं जाबाय जों थायो बेडरुम ओरैनो जास्ट साजायनो थाखाय बेफोरखौ बानायदों ओरैनो टाइम पास जेबो लायाखै रुमाव मानो होनोब्ला जों उसुबिदानि थाखायसो थाफैनांगौ जादों नालाय हासबेन्डआ एसे प्रब्लेम जादोंमोन बिनि थाखायनो जों बे जायगायाव थाफैनांगौ जानाया स' रायजोफोर आंनि दिनैनि बे फार्स्ट ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आसा खालामो नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ'आव थाबैनो आं लोगो मोनगोन आरो जोबनायाव आं नोंथांमोननि सापर्ट आरो नोंथांमोननि अननायखौनो आं हास्थायबाय स' आं दिनैनि भिडिअ'खौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नोंथांमोना मोजाङै थाबानो जाबाय टेक केयार आरो आंबो मोजाङैनो थागोन स' बाय बाय गासैखौबो